Thank you. जोंना सेंट्रल कमिटि UPPL आ मोनसे थांखि लादों 2 तारिख जुन यो दिनै बेनिफ्राय 14 तारिख जुनसिम जोंनि 40 जे BTR नि समस्ति दङ मोनफ्रोमबो समस्तियावहाय बुथ सन्मेलन बुथ कमिटि वार्कारफोरनि मोनसे लोगो हमलायनाय सावरायलायनाय मोनसे मेल खुंनाय जादों दिनै मोनब्रै समस्तियाव लानाय जादों बे जाहैबाय जोंनि दतमा समस्ति कुसुगाव समस्ति सराइबिल समस्ति आरो फकिराग्राम समस्ति मोनब्रैयाव लानाय जादों गाबोनहाय क'क्राझार जिल्लानि 6टा समस्तियाव लानाय जादों दा बे मेलनि गेजेरजों जोंनि फैगौ BTR बिसायख'थिनि साखाफाराया जे जोंना कमप्लिट जाबाय बे कमप्लिट जानायखौ नैबे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय आरो जोङो बिसायख'थियारि जे रोन बे रोननि थाखाय जे जों थागथियारि जाबाय बे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय आरो जिहेतु 2025 मायथाइयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बियो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव BTR नि चिफ बानायनो थाखाय रेडि जानानै दं जेब्लानो बिसायख'थिया जागोन अब्लानो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव BTR नि चिफ जानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोजों बिथाङा सेवा खालामनो थाखाय रेडि जानानै दङ जों UPPL नि जायफोर मावथिफोर दङ साधारन जों बायदि मावथिफोरा बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय BTR नि 40टा समस्तिनि 40टायावबो गोख्रोङै हाबा मावनानै हारसिङैनो सरकार दानो थाखाय जोङो सिगां लांगासिनो दङ हाग्रामा महिलारी सारा आं खोनादों जोबोद सिरियास मोनसे अपारेशन जाखांनायनि उनाव मोनसे सार्जारि जाखांनायनि उनाव दिनैहाय बिथाङा बिसनायावहाय गोग्लैसोनानैसो दङ होननानै जों खोनादों दासो एसे हामदों होननानै बिथांखौ खोनादों गथिखे लोमजानानै थानाय मानसिनि बाथ्रायाव आङो फिननाय होआ बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै ओंखारबोनो हायो बिथाङा राजखान्थियाव जाहाथे खामानि मावफैनो हायो हाग्रामा महिलारी सारा जाहाथे गोग्गो देहा लानानै अपोजिशननि रल लाफैफिननो हायो बेखौनो आं इसोरनाव आरज गाबदों बिथांनि देहाया जाहाथे गोग्गो जायो मोजां जायो आरो फैनानै BPF खौ बिथाङा दैदेनफैफिननो हायो मानो होनोबा जोंनि BTR आव जोङो UPPL आरो BPF बे मोननैनि जे दबदफनि गाग्लोबनाय बेखौ दोनबाय थानांगौ जों जिहेतु जोबोद खस्थ' खालामनानै BTR काउन्सिलखौ जों सोरजिदों जोबोद आन्दलन खालामनानै 5000निबो बांसिन सुबुं थैनानै जोंनि BTR काउन्सिलखौ जों मोननो हादों जों गोबां बोसोर आन्दलन खालामनानै पुलिस मिलिटारिजों गाख्रेबजानानै BTR काउन्सिलखौ मोनदों जेब्लानाखि जोङो 15-20 बोसोर उनाव UPPL आ जोङो सरकाराव थानो बागोन अब्ला BPF आनो सरकाराव फैफिननांगौ गथिखे जोङो BPF आरो UPPL मोनसे बुजाबुजिनि गेजेरजों जोङो राजखान्थिखौ खालामलांबाय थानांगौ बड'लेण्ड ओनसोलावहाय आरो दिनै जिहेतु जोङो UPPL आ जोबोद गोख्रों जानानै दङ प्रमद बर' सारा दिनै 4.5 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामगासिनो दङ आरो फिन खनसेबाव जोङो प्रमद बर' सारखौ जोंनि BTR नि चिफ बानायनानै जोंनि ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय बिथांनो जोङो दायित्व होनांगौ आरो जोंनि इयुन जोलैखौ सिगांथिं लांनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ पृथिबीनि साबसिन ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे ओनसोल जोङो बानायनांगौ এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT ল্যাবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাসী এসিস্টেন্ট ডেন্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এসিস্টেন্ট কোৰ্সৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमरजेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।